हरि हरि सोमखोर जादोंलै मेसंगालिया ओरैहाय बेथिंबो नायहर मेसंगालिया रोम रोम मैगं जानायमोनब्ला मेसंगालिखौ ख्लाब ख्लाब जानो हागौमोन। मोसौ जानायमोनब्ला गांसो जानो थांना थानो हागौमोन। दा मानसिसो जाबाय, सङै खावै जानाय जाबाय, जानोथ' हालिया। मोसौ जानायमोनब्ला मेसंगालिखौबो जाफागौमोन गांसो होननानै। मैगं थेलियाव माबा मेसंगालि थेलि मा होनना बुङोलै लोगोफोर, बेखौ जोंनि रावाव मेसंगालि होनना बुङो आरो नोंसोरनियावबा मा बुङो नोंसोरसो मिथिसिगोन आरो गावबा गाव लकेल लेंगुवेज न। दा जियानो जाथों, बेखौ नुहुरबाथ' नोंसोरो जानो जालायगोन मोसौ जानायमोनब्ला होननानै। नैहा मोसौ जानायमोनब्ला जेरैबायदि जागौमोन ग्लाब ग्लाब मेसंगालिखौ उदै बुंजासे। नङा जानो? नंगौथ'। बिथिं आरो दैज्लांबो जाबाय, बै नै दै लोमलायलायबाय मैगं थिलिया। ओंख्रि थिलि ना मैगं थिलि नांगौलै? मैगं थिलि ना गोथां सङै खावैखौ मा होनो मैगं? संनाय खावनाय जानो हाखानायखौ मा बुङो? ओंख्रि। थारमाने मैगं थिलि आरोना। खिन्थु खाफालमोन दा जायासै। जियानो जाथों, मेसंगालिखौ जोङो जागौमोन मोसौ जानायमोनब्ला न। दा जों मानसि हिसाबै जानो हालिया। बेखिनियानो दै लोगोफोर।